आंगनवाड़ी सेंटर इनॉग्रेट কৰিবলৈ আহিছো হলটু গাঁৱত মডেল आंगनवाड़ी सेंटर আপোনালোকে জানে হ'বলা যে আমাৰ অসম চৰকাৰৰ বহুত সুন্দৰ এখন স্কিম আছে তাৰ আন্ডাৰত প্ৰত্যেক এলএসিত সুন্দৰকে মডেল आंगनवाड़ी सेंटर्स বনাই যাতে আমাৰ ল'ৰা ছোৱালী সকলে সৰু ষ্টুডেন্টস সকলে ফার্স্ট স্টেপ ইনটু এডুকেশন যেতিয়া হয় তেতিয়া ভাল এখন এনভায়রনমেন্ট পাব পালে বা ভাল এখন ইনফ্রাস্ট্রাকচার পাব পারে আৰু ইয়াত মডেল आंगनवाड़ीৰ আন্ডাৰত বহুত ভাল ইনফ্রাস্ট্রাকচার দিয়া হৈছে ভালকে কিচেন বাথৰুমস এটসেট্ৰা দিয়া হৈছে যাতে তেখেতসকলক ভাল মানে ইন্টারেস্ট হয় এডুকেশনৰ প্ৰতি মানে এট্ৰেক্ট কৰিব পাৰিম স্কুলৰ প্ৰতি এট্ৰেক্ট কৰিব পাৰিম এনেকৈ কৰি মই আমাৰ হলটু গাঁৱৰ পাব্লিক সকলক মই অনুৰোধ জনাইছোঁ তেখেতসকলক মই ফাৰ্ষ্ট শুভকামনা দিছোঁ যে কংগ্ৰেচুলেশ্যনছ বহুত ভাল এখন ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ তেখেতসকলে পালে কিন্তু এই ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰটো নিজৰ মানে প্ৰপাৰ্টি নিচিনাহে ট্ৰিট কৰি ভালকৈ देखभाल करा भालके सभा जे अंगनवाड़ी तो भालके चलाई আছে না নাই अंगनवाड़ी বাইদেউসকলে আহি আছে না নাই ৰেগুলাৰলি ল'ৰা ছোৱালীসকলক খাদ্য পদাৰ্থ দি আছে না নাই সেইখিনি চেক কৰাটো আমাৰ হলটু গাঁৱৰ ওচৰ পাছৰৰ পাব্লিকৰে ৰেছপন্সিবিলিটি তো মই পাব্লিকক অনুৰোধ জনাম যে তেখেতসকলে এইটো ৰেছপন্সিবিলিটি লয় আৰু যিহেতু চৰকাৰে ইমান খৰচ কৰি ইমান ভাল এখন সুন্দৰ ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ দিছে সেইটো ভাল ধৰণে ইউজ হ'ব লাগে এগ্ৰি নিউট্ৰি গাৰ্ডেনৰ প্ৰত্যেক স্কুলত এখন নিউট্ৰি গাৰ্ডেন হ'ব লাগে जार পৰা दुनिया रेगुलर जी लोकल वेजिटेबल्स হয় থলুৱা वेजिटेबल्स बट वेरी रिच इन न्यूट्रिएंट्स रिच लोकल वेजिटेबल्सक आमी जाते मिड डे मिल जेतिया बनाओ तेतिया तात आमी দিব পাৰো सिमिलारली आंगनवाड़ीजतो एटु कन्सेप्ट आছিলে আজিটো ইয়াত আমি দেখিবলৈ পোৱা নাই কাৰণ নতুন ইনগ্ৰেট হৈছে কিন্তু বাইদেউসকলক অলৰেডি ডাইৰেকশন দিয়া হৈছে যে ইয়াত যিটো স্পেস আছে বিটুইন দ্য টু ক্লাছৰুমস তাত সুন্দৰকে এখন এগ্ৰি নিউট্ৰি গাৰ্ডেন বনাব লাগে যাত ৰেগুলাৰ সিজনাল ভেজিটেবলস খিনি আমি যেতিয়া ল'ৰা ছোৱালীসকলক কিবা খাবলৈ দিও তেতিয়া আমি হে ভেজিটেবলস খিনি পৰাহে দুনিয়াকে ব্যৱহাৰ কৰিব পাৰো आसाम सरकारा मडेल अंगनवाड़ी सेंटर जोंनो लुफुंनो थाखाय खाबु होदोंमोन दा एबारबो आंनि समस्थियाव गासै 40 गं मडेल अंगनवाड़ी लुगासिनो दङ जोबोद बाख्नायथाव बे हाबाफारिया आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावनांगोन बिमा रावजों सोलोंथाइ लानायखौ जौगाहोनो थाखाय आरो जोथोन लानो थाखाय दिनै मडेल अंगनवाड़ी सेंटरखौ लुनायनि जे राहा बेखौ खालामना होदों आरो बिथाङा बुंदों हानायसेबां गुदि फरायसालिनि साखाथियाव लुनांगौ जाहाथे बावहाय थांलाय फैलाय खालामनो सर' जायोबा बे खाथिनि गुदि फरायसालियाव बिसोर जाहाथे मुं थिसननो हायो दा बेनि बायदि मोनसे आबहावाखौ उन्दैनिफ्राय जाहाथे मोनखायो दा बेबायदि बिथाङा बिथोन होनाय लेखायै आंबो जेसेबां हायो माखासे गंसे गंनैनि अनगायै महाबा खाथियाव हा गैया बिसोर एसे जानगाराव लुदों बिनि अनगायै बांसिनानो गुदि फरायसालिनि लांगोनायाव मडेल अंगनवाड़ी सेंटरखौ लुनाय जादों जेराव जोंनि बिमा रावजों सोलोंथाइ लागोन जायफोर फरायसाफोर बेयाव फैनानै क ख अ खौ उन्दैनिफ्रायनो सोलोंनो हायो 1 2 3 फोरखौ बेबायदि मोनसे मोजां आबहावा मोनबाय आं सानो जे बिमा रावजों सोलोंथाइ लानायाव बेयो थुलुंगा होगोन होननानै आरो बेखौ जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा बयबो जोथोन लायो मोनसे स्किमल' नङा बियो स्किमजों लोगोसे जोंनि गथ'फोरखौ क्वालिटी एजुकेशन गुन गोनां सोलोंथाइ होनायाव बियो जोंनि मोनसे राहा होननानै जों बेखौ लानांगौ आरो बयबो बेखौ जोथोन लानांगौ सोलोंथाइखौ दानि बिटिआर सरकारनि चिफ मानगोनां प्रमद बर'आ नाजागासिनो दङ जोंनि फरायसालिफ्राव जाहाथे गुन गोनां सोलोंथाइ मोनो आरो बिनिखायनो बेखौ बिथाङा नम्बर 1 प्रायोरिटी लादों जायनि थाखाय बे डिपार्टमेन्टखौ गावनो नायदों बिथाङा दिल्लीखौ आरम्भ खालामनानै गोबां जायगायाव जोंनि डाइरेक्टर जोंनि आईएएस डिअ बिअफोरखौ बिथाङा थांनो थिनदों बिथांमोनखौ नायहैनो थिनदों बिथांमोनखौ बिसोरजों रायलायहोदों जे दिल्लीयाव माब्रै मोजां जादों मिजोरामाव माब्रै मोजां जादों बेबायदि माखासे स्टेटफ्रा सोलोंथायाव जौगाबाय बेबायदिफोरखौ नायनो थाखाय थिनदों मेथ्सनि टिचार साइन्सनि टिचारफोरखौ ट्रेनिं होदों मुम्बाइआवबो लांनानै ट्रेनिं हैदों मेथ्स साइन्स टिचारफोरखौ दा बेबायदिजों जोंनि बिमा रावजों सोलोंथाइ लानाय जेफोर फरायसाफोर दङ आरो जेफोर माने भार्टिकुलार मिडियामनि टिचारफोर दङ बिथांमोनखौ ट्रेनिं होनायनि बेबस्थाखौ खालामदों दाहालागै 15,000 बारा स्कुलखौ फोसाबनाय जाबाय बिटिआर सरकारनिफ्राय आरो जेराव क्लास रुम गैया बेबायदियाव एडिशनेल क्लास रुम एसियारबो होनाय जाबाय
दा बेजोंबो जोंनि जे खहा बे खहाया सुफुंजागासिनो दङ नंगौ बेबायदि आरोबाव माखासे थाबावनो हागौ खनसेनो मावफुं हाया खिन्थु पेस वाइसै आरो प्रायरिटि खालामनानै जेखौ डिअ आइएसफ्रा माने गावसोर सार्भे खालामनानै नुदों जे नैबे स्कुलखौ रिपेयारिं खालामग्रोथारनांगौ नैबे स्कुलाव माने एडिशनेल क्लासरुम हरग्रोथारनांगौ बेबायदि जेसेबां लिस्ट फैदों फार्स्ट फेज सेकेन्ड फेज बेबायदि होगासिनो दं थार्ड फेजनि जे लिस्ट बेबो लिस्टआ ओंखारगोन दा जों रायलायदों जे जोंनि फरायसाफ्रा जामलांनायनिफ्राय जामलांगासिनो दङ दा बेबायदिखौ दा सरकारा जिहेतु गंनैजों गंसे सरजाबो दा बेबायदि जिनिसफोरखौ जोंबो नायदों रायजो राजाफोरखौ खावलायदों जे बेबायदि जुदि दङबा रायजो राजाफ्रा ज' जानानै सावरायलायदो जे जों मा खालामनो हायो जाहाथे जोंनि गुदि फरायसालियाव गुन गोनां मोनसे सोलोंथाइनि मोनसे आबहावा फैयो जोंनि स्कुलावबो जेन' बादायलायनाय कम्पिटिसना जाहाथे फैयो बैयावबो साथाम बैयाव साब्रैल' बेबायदि रेङा थेङा जायाजासे बेबायदि जुदि दङबा बेनि थाखाय जों खावलायदों जे बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा सावरायनानै मोनसे डिसिसन लानो